दाखिनानै बुंदों जे बिथांमोना जेब्ला इलेक्सन सम जायो अब्लाल' फैयो। नैबे जोंनि जिहेतु दा हयथ' जोंनि थांनाय फैनाय समाव जे मोनसे उसुबिदा रायजो राजानि थाखाय जाना दं बे समखौ बिथांमोना मानो नायफैयाखै? जोंनि लामाया मा अबस्थायाव दं? नैबे नावकाटानिफ्राय बगरी लंका उलुनि थांनाय लामाया मा अबस्थायाव जाना दं? बिथांमोना अति ओंखारले नायबिजिरना नायफैनानै जोंनो जिहेतु प्रब्लेम जानाय गोनांथि जानाय बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। माइरं बानानै लाबोदों माथो लामाफ्रानो मोजां नङा थफ्ला बानानै लाबोबाव खस्थ'। आङो औवा रुजुनना लादो हौवा मानसि गैया नालाय हिनजावाबो खाथिनांगौ जादों दालां बानायनि खार'नै नै दुमसे दुमसा रुजुनना लाबोनो गोनां जादों। दा जोंहा नैबे जिहेतुनाखि जोंनि गासै दिनैनि बे समाव जोङो गासै रायजो राजा जोङो द' रायजो राजाया जोंहा ज' जानानै मोनसे बे थांफैनि थाखाय जोङो मोनसे औवानि दालां बानायबाय थानाय जादों। बे औवानि दालां बानायबाय थानायाव जोङो जिहेथु जोङो जोंनि ओनसोलनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनजों जोङो टेलिफननि गेजेरजों सावरायनाय जादोंमोन। बेवहाय दिनैसिम जोङो खुनुरुखुमै बिथांमोननिफ्राय जों जेबो फिननाय मोननाय जायाखिसै अनसुंथाइनि सोमोन्दै। दा बेनिखायनो जोङो जिहेथु जोंनि गोथौ एरिया हिसाबै जोङो जोंनि उन्दै उन्दै गथ' गथायफ्रा जिहेथु फरायसालियाव थांनाय फैनायनि जोंहा दा माखासे गोबां उसुबिदा जानानै दं। बेनिखायनो जोङो जोंनि न'खरफोरनि जोङो न'खरसेयाव जोङो 400-500सिम न'खरसेयाव जोङो सान्दा खालामनानै खांलायनानै नैबे जोंनि जिहेतु थांफैनि थाखाय उन्दै उन्दै गथ' गथायफोरनि थाखाय जोङो फरायसालियाव थांनो थाखाय मोनसे राहा लामा लानानै जोङो बेखौ मावनाय जादों। लोगोसेनो दिनै जोङो गोबां उसुबिदा जिहेथु फरायसा फरायसुलिनि अनगायैबो जोंनि जिहेतु गामि ओनसोलनि जिहेतु माखासे महिलाफोरनि थाखाय जोंहा गोबां उसुबिदायाव दङ। जिहेतु गर्भबती सासे बिमाया जायोब्ला सासे बिहामजोआ गर्भबती जायोबा बेखौबो जोङो दिनै जोङो नावजोंबो लांस्लाबनो हाया। माखासे समाव नावबो जाया बेबायदि समाव जोङो माखासे हाबसं हुबसं खालामनानै जोङो गोबां उसुबिदाजों जोङो माबासिम फाहामसालिसिम लांनो गोनां जायो। बेनिखायनो आं दिनै जिहेतु नैबे खौरां लाइनि गेजेरजों फोरमायनो सानदों जिहेतु जोंनि नावकाटा टु लंका नैबे लामाखौ जिल्ला परिषदनिफ्राय हमनाय जादोंमोन 49 लाखनि। दा बेवहाय बे लामाखौ बिथांमोना खुनुरुखुमै मोजाङै मावफुंनाय जायाखिसै। बिथांमोना जोंनि रायजोनि नुनायाव बिथांमोना 300 मिटार मावनाय जादों। बेनिखायनो थाबैनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना नैबे 49 लाखनि लामाया मानि थाखाय 300 मिटार खोनानै दोनखो मावनानै होखो जोंनो रायजो राजानि। बेनिखायनो गासै दैदेनगिरि बिथांमोना सारिजारि नायनानै नैबे लामाखौ थाबैनो मावफुंफिननानै होनांगौ होननानै जोङो रायजोनिफ्राय डिमान्ड खालामनाय जादों। बे लामाया बबेनिफ्राय बे लामाया नावकाटा टु लंका थांनायमोन। बेखौ जोङो बेनारावल' नुनो मोननाय जादों जे 49 लेक्स। बे नैबे जोंनि जिहेतु जों दा दालां मावबाय दं बे लामाया सिगाङावहाय जोंहा ससेया मेटेल गारनाय दंमोन। दा बे मेटेल गारनायखौनो बिथांमोना 100 मिटारसो माने हा खोसिननानै उनावहाय जोङो मेटेलखौ गारना होफिनगोन होननानै खुनुरुखुम दासिम मेटेल गारना होफिनासै। बे 100 मिटारसो मावनायावनो बिथांमोना गासै बे 49 लेक्सनि जिथु रां बेखौ बिथांमोना बेयावनो बाहायबाय नामा? दा जों बेखायनो सोंथि खालामदों जे दैदेनगिरि बिथांमोना जिहेतु जोंनो माबा मोनसे बिसायख'थि सम जायोब्ला जोंनि रायजो राजानि खाथियाव बिथांमोना नुजाथिफैयो। बिनि उनावहाय जिहेतु जोंनो रादाय होलाङो बिथांमोना गावसोरनि गोसोजों गोदै गोदै जोंनो रादाय होलाङो जे नोंथांमोननो इदि मावफुंना होगोन, नोंथांमोननो थांलाय फैलायनि सुबिदा खालामना होगोन होननानै बिथांमोना बुंलाङो। नाथाय बिथांमोना बिसायख'थि जोबखांनाय लोगो लोगोनो खुनु जोंनि रायजो राजानि दुखु सुखु बिथांमोना नायफिननो फैया। दा बे समावहाय जोङो गासै रायजोनि जानानै नैबे 6टा गामिनि जानानै आं बेखौनो फोरमायदों नैबे खौरां लाइनि गेजेरजों जिहेथु जोङो फैबाय थानाय बोथोराव जोङो नैबे जोंनि जिहेथु थांफै लामाखौ दैदेनगिरि बिथांमोना जुदि थाबैनो मावफुंनानै होयाबा जोङो फैबाय थानाय जोङो बिसायख'थि जिखुनु राजखान्थिनि बेलायाव जोङो सरकारनि जिहेतु बेलायाव जोङो भट होनायनि बेलायाव जोङो गोजान जानानै थानो गोनां बायध'था जागोन। बेखौनो आङो फोरमायथिबाय। दाखिनानै बुंदों जे बिथांमोना जेब्ला इलेक्सन सम जायो अब्लाल' फैयो। नैबे जोंनि जिहेतु दा हयथ' जोंनि थांनाय फैनाय समाव जे मोनसे उसुबिदा रायजो राजानि थाखाय जाना दं बे समखौ बिथांमोना मानो नायफैयाखै? जोंनि लामाया मा अबस्थायाव दं? नैबे नावकाटानिफ्राय बगरी लंका उलुनि थांनाय लामाया मा अबस्थायाव जाना दं? बिथांमोना अति ओंखारले नायबिजिरना नायफैनानै जोंनो जिहेतु प्रब्लेम जानाय गोनांथि जानाय बेखौ थाबैनो मावफुंनानै होनांगौ। लोगोसेनो नैबे जिहेतु आं बेखौनो फिन बुंफिनबाय जे नावकाटा टु लंकासिम थांनाय जिहेतु 49 लाखनि लामा बे लामाखौ बिथांमोना थाबैनो नायबिजिर खालामनानै जोंनो मावफुंनानै होनांगौ। होआबा बिथांमोना होआबा जोङो अति ओंखारले जोङो रायजोनिफ्राय मोनसे खुथि साननाय हाबाफारि जों लाफिननाय। माइरं बानानै लाबोदों माथो लामाफ्रानो मोजां नङा थफ्ला बानानै लाबोबाव खस्थ'। लामा फुदुलियानो मोजां नङा माथो।
कन्ट्रलनिफ्राय लाबोदों हसनापुरनिफ्राय ओं लिडारफोरखौ मा बुंगोन बे समाव हा ओरैनो आरो लिडारफोरा भट नांगौ ओइ भट होनोबाल' नांगौ आङो औवा रुजुनना लादो हौवा मानसि गैया नालाय हिनजावाबो खाथिनांगौ जादों दालां बानायनो खार'नै नै दुमथे दुमथा रुजुनना लाबोनो गोनां जादों आं नै रायजोफोर गेदेर गोलावफोरखौबो होननाय जाबाय आङो नै जोंनि दुखुनि समाव दुखुखौ जोंखौ बासाया दुखुआव जों बेसे बिपदआव गोलैना दं दैबारि अरबारियाव हाब्रु गोथौआव गाब्र'नानै रुजुनला रुजुनलि ना मासे फिसा फिसौखौ लेखा फरायनाय गोरों गोरा खालामनोबो जों सुजुगानो गैया नों बायदि हाराखास्ति जानानै दङ जोङो बेसेबां लामानि थाखाय फदुब्लिनि थाखाय जों आलाय सिलाय जानानै दङ नै दा जोङो रायजो राजाफोरा लैहोर लैहोर मोजां जागौबा जागौबा होननानै जों दा नुजाथिनानै दङ सरखारनि मानसिफोरा नुदोंना नुवाखैबा जोंखौबा दा बेफोरबायदि आखल आखुखौ नै जों एसे हाब्रुदो दैब्रुदो बेसेबां गोब्राव गोलैनानै दं जों हाखर गोथौआवसो गोलैनानै दङ